खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 डिसेम्बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबां खामानिफोरजों होंगो दोंगो जागोन, जेरावबो ओंखारनो सम मोननाय नङा। वृष राशि। गाज्रि सुबुंफोरजों सोगदावनो हागौ, जेरावखि थाङा सांग्रां जानांगोन। मिथुन राशि। नोंथाङा दाबसे जायगायाव थाथेरनो सुखुनाय नङा, गोसोफोरा उसुखुथु जागोन। कर्कट राशि। रांखावरि मुलाम्फा जानो हागौ, बेफार फालांगि बिथिङाव गोसो होनो हागोन। सिंह राशि। नोंथांनि गोसोआव गाज्रि साननाय हनायफोरा जायगा लागोन, गाज्रि हाबायाव आगान होफ्लांनो हागौ। कन्या राशि। थाखानाय धोन दौलदा खहा जानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। तुला राशि। फंबायनि हास्थायनायखौ आबुं खालामनो हागोन, फंबाया खुसि जागोन। वृश्चिक राशि। गावनि अहंखारावनो रांखावरि खहा जानो हागौ, उन दाहाजों साना बारलांगोन। धनु राशि। गोसोनि साननाय हनायफोरा मोगथां महर मोनगोन, रंजा खुसिनि सान जागोन। मकर राशि। नोंथांनि मोजां सोमोन्दोआ गावस्रालायनो हागौ, गाज्रि सम। कुम्भ राशि। जेखि हाबा मावा मुलाम्फा जागोन, गोबां रांखावरि आरजिना लानो हागोन। मीन राशि। नोंथाङा जाफुंसारनायनि मोजां लामा मोननो हागौ, थांखिसिम सहैनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।